So hello everyone, welcome back to my YouTube channel BDM Vlog. So लोगोफोर दिनै गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दं। So लोगोफोर गगा मोनना दं आरोना 6 दिन जाबाय। जा खस्थ' मोनगासिनो आरोना हां लानो। So लोगोफोर आंना माइक्र'फन सेटआप खालामनाया जायाखै आरोना हेलमेटआव लानाया माबायदि खालामनांगौथाय रोङाखैना आं दाबो। एकदमबारे बाहेरनि आवाज फैजोबो आरोना ओमफ्राय ब्रे होनबाय थायो साउन्डआनो बिदिनो रायलायबाबो खोनायानो जेनेबा माबायदि खोनादोंथाय साउन्डआ लोगोफोर भिडिअखौ चेक खालामबासो मिन्थिसिगोन आरोना। दायो थाव सोना लाग्रोनांगौ र' फैसनायाव थाव खम दं आरोना गारिया थाव सोना लाग्रोबाय आं। लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना थालिर गायनो हा नागिरहैनो नागिरदों जोङो बिदाफोर दङ साब्रै आंजों दा थांग्रोनो आरोना लोगोफोर मोनगोन ना मोना दिनै फैनाया एसे लेट जाबाय आरोना जोङो 4:30 जाखाबाय मोनासिगोनानो दा थाब थाब मोनासिगोन आरोना लोगोफोर सानबा गुसुं जाबाय दायो ओमफ्राय गोजांनायबो जालायानो नै गस्ला लाबावाखै आङो बिदिनो मोना मोना गारि सालायबाय थानांगौ गगा मोनना दं आरोना लोगोफोर दाख्लैथ' अयथासार बाराथारमोन ओमफ्राय मुलि जाबाबो हामाखै आरोना आंना गगाया मुलि जाबा हामखाया आरो सिंसो हामलाङो 10 दिन गाहामजोंसो हामखायो लोगोफोर जायगायाबो गोजान आरोना लोगोफोर जों जे जायगायाव हा नायनो नागिरदोंमोन हाखौथ' मोनगोन बायदि मोननाया ओमफ्राय बेसे बुरजा मोनगोनथाय बेखौ नायनो ओमफ्राय बेसे बुरजासो मोनगोन बेखौ खबर लाना फैसै आरोना लोगोफोर एसे लेट जाबाय आरो फैनाया मोनाखाबायानो लामाया बारा जानो आरोना बै ससेनिफ्राय दै होदों जुखामाव आयौ मिटिं खुसि गोजा आरोना नै दैया नांथाजोब्बाय मिटिं खुसियाव ग'प्र'आ हें मारिबाय लोगोफोर आंना बेटारि प्रब्लेम जादों आरोना बेटारिनि प्रब्लेम जादों बायदि मोनदों आङो ओमफ्राय नै थालिर बागाना ओरैजा अयथासार गुवारमोन आरोना ओरैजाय आरो दंबावोसो नै बेफोरावबो गायनो नागिरबावदों खोमा आरोना दैखौ सिफायजोब्बाय नै लोगोफोर गुवारथार आरोना ग'प्र'आ प्रब्लेम होदों आरोना लोगोफोर आंना नै फार्स्ट टाइम दिनै बेटारिनिसो प्रब्लेम जाखोना माखोथाय मिथिला आरोना ओमफ्राय नै थालिर बागाना नायनो हागोन ओरैजा लोगोफोर अयथासार गुवारखा आरोना ओमफ्राय नैयावबो गायनो नागिरबावदों खोमा जायगा फोसाबगासिनो आरोना लोगोफोर नै ओरैजा बे गायजोबसिगोनदां थालिर बागान गोजानो नै लोगोफोर नाहर ओमफ्राय दा जोङो सासे ब्रादारनि थालिर बागानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नायहैनो नागिरदों
आरो दा मालाय ओंखारजोब्बायनो दामाव मोनो जोंनिखौ थालिरखौ इसिनो नै लोगोफोर थालिर बागाना जा मोजां मोजां आरोना थालिरा नै गोलाव गोलावनो टटेल 60 बिगा दङ बेयाव 60 बिगा ओंखारजोबखाबाय आरोना नै 60 बिगा लोगोफोर थालिर मैथ्रुबो दं आरोना नै एरजा गायदों ओरैनो बारा गायाखै मैथ्रुखौ लाइन सेल' दां गोलावथार आरोना होमबाबो 60 बिगानि थालिर लोगोफोर नै गोलाव गोलाव आरोना फैसायानो फैसा जासिगोन मालाय सेसफोरखौ रजायाव फाननाय मोनजोबगोन आरोना लोगोफोर दाम सिजोनाव मोनहैजोबसै बेफोरखौ डेन्जार गुवार खारना डेन्जार गुवार खारना नै ओरैथ' डेन्जार गोलावबो गुवारबो ओरैबो दंबावोसो नै जि गोलाव गोलाव मोजां मोजां खारना नै सेस रजायाव मोनहैजोबगोन रजायाव दाम सिजोनाव लोगोफोर अन्थाइ खवारि हाखुवा दैमानि लोगोफोर रानि गाइखेरनि आफांखै आरोना अन्थाइ खवारि गोजा नै आलादा मोनसे बावरना लोगोफोर नै बेयाव 14 बिगा दंनो 14 बिगा बेबो ओंखारजोब्बायानो आरोना नै एकदम फैबाथाय थांबाखायो आरोना बागानफोरखौ नायनानै हालदैबो दं आरोना हालदै थालिर एकदमबारे बागान गोजा आरोना थालिर हालदै नै केमेरा क्वालिटिया बारा मोजां नङासै आरोना मोनाबायना एसे सानाव फैबावनांगौ मोजां मोनाद्रायबाय डेन्जार गुवार गुवार खारना हालदैखौ एसे खोन्थानांगोन नै हालदैयाबो लोगोफोर नोगोद जाखायो आरोना गोजौ गोजौखा थालिरफ्राबोथ' नोगोद जाखायो न'आवनो थांबालायबाय आरोना लोगोफोर बागानफोरखौ नायनानैनो जा गुवार गुवार दंखायो बेलेग बेलेगनाबो नै नै जा गोलाव गोलावखा The next day. सामब्रामखौ थालिर बिफाङाव माबायदि गायदों नै सामब्राम गोजा थालिर बागाना जा बारा गैला आरोना जा दानजोब्बाय बेयाव थादों बेयाव सानै ओमफ्राय सिङाव सानै थादों मोनायाव खुवायानो अयथासार खारना 6:30 जाबाय ओमफ्राय नै बाइक माखायाव दंजोबो आरोना सलार प्लेट बेनिबो थालिरफोरा नै आरोना जा गोलाव गोलावखा लोगोफोर नै जा गोलाव गोलाव आरोना बेयावबो गुवारथार आरोना जा गुवारथार ओमफ्राय ओरैजानिखौ माखासे दानबाय आरोना नै माखासे दंबावो मैथ्रुआबो नै गाहायाव नोगोद थायखादों आरोना नै
ओरै फुख्रि मोनसे बानायनाय दङ ओमफ्राय नै ब्रयलारनि खि आरोना थालिराव होना लाबोदों ओमफ्राय बैयाव मोनसे बांकार दं मैदेर नेग्रा लोगोफोर ओरै फैबाथाय थांनो बाखायो आरोना बागानफोरखौ नायना फैदो मैयानो फैदोंमोन जोङो ओमफ्राय मोनाद्रायनानै हर थालांदों आरोना जों लोगोफोर आरो जों थानाय खाथियावनो मैदेरा मानसि फुथारदोंना ओमफ्राय मोनानानै गिनानै थाङासै जों थालांबाय ओमफ्राय दा थांसै आरोना लोगोफोर दायो 6:30 जाबाय आरोना ओमफ्राय खुवाया अयथासार ओंखारनाय एकदमबारे थांनो बाखायो आरोना फैबाथाय थालिर बागान गोजा ओरै मोनसे एखेबो दंबावो नै जि गुवार गुवार खारना लोगोफोर नै बेबायदि सर्ट होना दोनजोबखायो आरोना लोगोफोर नै सर्ट होना दोनजोबखायो बे थारा सर्ट गोजा आरोना सलारजों सर्ट होजोबो मैदेरा फैबाथाय डाइरेक्ट नारगोरखायो आरोना बेयो मैदेरनाव नांबाथाय डाइरेक्ट नारगोरखायो लोगोफोर बेबायदि सर्ट होनाय गोजा आरोना जेरावबो जिखिनि थालिर बागान नुदों बेफोराव गासिबावबो सर्ट होजोबनाय आरोना लोगोफोर बेफोरावबो सेस ओरैजानि मेन मैदेर लामाया बेनोनो आरोना लोगोफोर बेजों थाङो जाहैदों ओरैजा ओमफ्राय मासे मानैल' फैया जाहैदों एकदमबारे जि बुरजा बुरजा फालो फैखायोनो 15टा 20टा गाहाम फैखायो जाहैदों आरोना लोगोफोर आरो बेनि बांसिनसो फैबावो जाहैदों एखमबा एखमबाथ' थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर